जोंबो थांगासिनो नै बावखुंग्रि हनै आदामोनहा लोगोफोर सेमोननि बायदि बावखुंग्रि हाजोआव देग्लायबो गाखोहैलालाय नामा आदामोनहा गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनो लोगोफोर ज'नो बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय दुखु दाहाफोरखौ हामा हांसाफोरखौ जा बावगारनायनि समा फैबाय दुखु दाहाफोरखौ हामा हांसाफोरखौ जा बावगारनायनि समा फैबाय बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय औवा बिजौनि थिरिरिउ थिरिरिउ गाखोजेनबाय जोङो दासो फार्स्ट स्टेप गाखोग्राफ्रा फंबाय दं फंबायनि हिनजाव सेरजा फुजानि गगिलिं गगिलिं गाबनायजों सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गिदिर उन्दै हायलालाय हुइलालाय रंजा मोसा बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर स्टेप मोनसे नाय जों नै बियो फार्स्ट स्टेप हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय रिगां बेसेबां समायना दावलायनि गां गय खान्थाल बारि ग्रोम ग्रोम समायना बर' गामि अनलायनाय रायजो जानायजों समायफ्लेनाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गिदिर उन्दै हायलालाय हुइलालाय रंजा मोसा बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय बेनिखौबो नाखि हाजोबा नै दे तारातारि फंबाय मोनाबो बिदिसो आरो
बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय Hey guys, man, fotoku खेबजाला थाबायगासिनो औवानि दालां बारबाय एबाराव फैलायो जों गाखोहैयाबा माथो गोजाम बोसोरनि दुखु दाहाफोरखौ स्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनो लोगोफोर बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा फैलायबाय लेसे दे जाहाबो दे जाबो लेनो नै इसो खालगासिनो खिनो लिरसिब्रा दे माथो नुआ बेजोंसो मोजां नुयो ओमफ्राय
사고는 마시마트. 확인해 가요. 참는데. 나 확인해 야 돼. กอดอังกุเรศนี่ 문치야는 알아? 문치야는 나. 네. 나 하이구나. Dah, aku boleh pergi nak. Kering-kering ni.